Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो डिजिटेल इउटुब चेनेलाव बरायना लाबाय लोगोफोर। दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर जोंहा SBI बेंकनिफ्राय गोदानैहाय क्लार्कनि साख्रि ओंखारना फैबावदों दै लोगोफोर। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर अफिसियेल नटिसखौहाय नायगोन नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ बैसोआ बेसेबां जागोन आरो स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय फैनाय क्लार्कनि बे साख्रियाहाय नोंथांमोननियावहाय बेसे बुरजा भेकेन्सि जों थाबैनो नायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। आंनिफ्राय गुरै नोंथांनिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय जाबाय लोगोफोर। दा जोङो अफिसियेल नटिस नायनोसै। दा बेवहाय लोगोफोर मोननै रोखोमनि केटेगरिखौ बोखावदों। दा बेवहाय नोंथांमोननि साख्रिनि भेकेन्सियाहाय जोंहा रेगुलार ड्राइभ हिसाबै दङ। बेनिफ्राय SC, ST, OBC केटेगरि हिसाबैबो दङ। दा लोगोफोर जोङो हिसाबै जोङो साख्रिनि भेकेन्सिखौ बेसेबां बुरजा दङ जोङो नायग्रोनोसै दे लोगोफोर गिबियावनो। रेगुलार ड्राइभ हिसाबै जोंहा टटेल बेवहाय लोगोफोर 1000 नैबे लोगोफोर बेकलग भेकेन्सिसाहाय रेगुलार ड्राइभ हिसाबै 1444 जन दङ। बेनिफ्राय बेवहाय रेगुलार भेकेन्सिस हिसाबै जोंहा केटेगरि वाइज जोंहा टटेल अल इन्डिया भेकेन्सियाहाय 7680 जन दं दै लोगोफोर भेकेन्सियाहाय। नोंथांमोननि फरायनायाथ' 20 बोसोर बैसो जाथारनानै नोंथांमोना 28 बोसोर बैसोसिमल' एप्लाइ खालामनो हागोन बेखौथ' मिन्थिखाबायानो। आं सिगांनि भिडिअ'आवबो नोंथांमोननो एसे खिन्थाहरखादोंमोन लोगोफोर बे SBI क्लार्क साख्रिनि सोमोन्दैहाय लोगोफोर। दा नोंथांमोननि बेवहाय मा होनदों सिलेक्सन प्रसेस माने प्रिलिम्स एग्जाम जागोन फार्स्ट टाइमावहाय नैबेयाव नायना लाबानो जाबाय लोगोफोर दै। बे साबजेक्टफोराहाय नायना लादो 100टा कुइसन फैगोन 100 1 हावार टाइम मोनगोन लोगोफोर बेवहाय। ओमफ्राय मेन एग्जाम जाबावगोन मेन एग्जामाव 190टा कुइसन फैगोन 200 मार्क्सनि ओमफ्राय 2 हावार 40 मिनिट्स टाइम मोनगोन। ओमफ्राय नेगेटिभ मार्किं दङ दै लोगोफोर 1/4 नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय नेगेटिभ मार्किंखौहाय। ओमफ्राय माखासे नोंथांमोना बे मेन एग्जाम जोबखांनानै लकेल लेंगुवेज प्रफिसियेन्सि टेस्ट दङ जोंहा क्लास 10 12 लेभेलनिफ्राय फैगोन दै लोगोफोर। दा नोंथांमोना भाइभा टेस्ट अरेल टेस्टखौ होनांगोन जाहैबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि डाइरेक्ट साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन। प्रिलिम्स एग्जामनि थाखाय नोंथांमोननि सेन्टाराहाय लोगोफोर बेवहाय दङ जोंहा आसाम स्टेटनिहाय डिब्रुगड़ गुवाहाटि जरहाट सिलचर तेजपुर। बेनिफ्राय मेन एग्जामनि थाखाय दङ लोगोफोर नोंथांमोननि बे आसाम स्टेटनिहाय लोगोफोर मेन एग्जामनि थाखाय नायना लाबानो जाबाय बेवहाय। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय ग्रेजुवेट पास जाथारनांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाथारनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौहाय एप्लाइ खालामनो थाखाय। दा नोंथांमोननि बे मिडियाम हिसाबै एग्जामिनेसना मा टाइपनि जागोन लेंगुवेजआ नायदो आसाम स्टेटनियाहाय इंलिश हिन्दी एसामिस बेंगलि दं दै लोगोफोर। दा बे मोनब्रै लेंगुवेजजों नोंथांमोनाहाय एग्जामखौहाय होनो मोनगोन जाहैबाय दे लोगोफोर। दा SC, ST, PWD केन्डिडेट्सफोराहाय एप्लिकेसन फिस थाइसेबो गारनाङा। दा जेनेरेल OBC EWS केटेगरिफोराहाय 750 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामोब्ला। दा नोंथांमोना बेखौ मिन्थिबाय लोगोफोर बे रेगुलार ड्राइभ हिसाबै नोंथांमोननि अल इन्डिया भेकेन्सिया बेसेबां दङ। दानिया नायगोन जोङो SC, ST, OBC केटेगरि वाइज जोङो नायगोन लोगोफोर भेकेन्सिया टटेल बेसेबां दङ। बेवहाय नोंथांमोननि भेकेन्सियाहाय गोबां बुरजा दङ बेयावबो लोगोफोर दै जोङो नायगोन। दा जों बेनि अफिसियेल नटिसखौ नायनोसै। दा बे जुनियर एस'सियेट्सआवहाय नोंथांमोना साख्रिखौहाय मावनो हागोन जाहैबाय दे लोगोफोर। दा बिनि माबायाहाय भेकेन्सियाहाय बेसेबां दङ नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय नै 1538 जन दङ दै लोगोफोर। सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ माखासे इनफरमेसनफोरखौहाय। दा आङो फिन खेबसेबाव खिन्थाहरफिननाय जाबाय। दा नोंथांमोना नायफिनना लाबानो जाबाय लोगोफोर दै। बिनि फरायनायाबो एखेयानोखा लोगोफोर डिग्री पास जाथारनांगोन। बयसआबो लोगोफोर नोंथांनि बैसोआबो एखे सेमानो होनानै दोनदों। लोगोफोर बेवहाय डाइरेक्ट मा होनदों मेन एग्जाम जागोन दै लोगोफोर मेन एग्जाम जागोन। दा मेन एग्जाम फेज 1खौथ' आं मोनासै दै लोगोफोर नोंथांमोना नायलाय नोंथांमोना फेज 1खौ मोनदोंबा लोगोफोर फेज 1खौ नायनो हागोन नोंथांमोनाहाय। बेवहाय आं नुनो मोनासै लोगोफोर फेज 1खौहाय डाइरेक्ट फेज 2 फैबाय मेन एग्जाम डाइरेक्ट ओंखारबाय बेवहाय नै नटिसआवहाय मारै जाखो बेखौहाय आं बुंनो हाला लोगोफोर। दा मेन एग्जामावहाय नै 190टा कुइसन 200 मार्क्सनि जागोन जाहैबाय 200 नाम्बारनि 2 हावार्स 40 मिनिट्स टाइम मोनगोन दै लोगोफोर एग्जाम होनो थाखाय। ओमफ्राय नेगेटिभ मार्किंआथ' दंखायोखा 1/4 ओमफ्राय भाइभा जागोन बिनि उनाव साख्रि मोनगोन। ओमफ्राय लेंगुवेजफोरा नोंथांमोना मा मिडियामजों होनो हागोन मोनब्रै लेंगुवेज आं दहायनो खिन्थाहरखाबाय लोगोफोर एखे सेमानो लेंगुवेजजोंहाय नोंथांमोना बे मोनब्रै लेंगुवेजजोंहाय एग्जामखौहाय होनो हागोन होननानै बिथांमोना बेवहाय गावसिनि गाइडलाइन्सआवहाय फोसावना होखानाय दं दै लोगोफोर। प्रिलिम्स एग्जामनि थाखाय नोंथांमोननि जायगायाहाय मोनब्रैखा लोगोफोर डिब्रुगड़ गुवाहाटि जरहाट सिलचर तेजपुर।
बेनिफ्राय जोंहा नैबेवहाय आसाम स्टेटनिखौ मोननाय जायाखै दै लोगोफोर मेन एग्जामनि थाखाय एग्जाम सेन्टारखौहाय दा नोंथांमोना बेवहाय कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय सोरबाफोर मोनदोंब्ला नायसनदोंब्ला लोगोफोर आं बेवहाय नुसनासै लोगोफोर नागिरदोंमोन आं गोबां ट्राइ खालामदोंमोन दा बेवहाय आङो मेन एग्जामनि थाखाय एग्जाम सेन्टारखौनो मोनासै आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोना नुदोंब्ला नायनानै कमेन्टआवहाय खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर मेन एग्जामनि थाखाय नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ बेवहाय नटिसआव होनाय बायदि मोनदोंब्ला लोगोफोर दै नै लोगोफोर बेवहाय राइट साइडजों होनाय दंमोन बे प्रिलिम्स एग्जाम फार्स्ट टेस्ट एग्जामनि थाखाय मार्क्सआ 100 मार्क्सनि 100था कुइसन फैगोन ओमफ्राय साबजेक्ट होनाय दंखायो ओमफ्राय 1 हावार लोगोफोर दै आं नै नागिरना मोनजोबबाय लोगोफोर नोंथांमोनहा राइट साइडजों नायबानो जाबाय राइट पेजआवहाय लोगोफोर दै दङ ओमफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एखेयानो नोंथांमोना बेबायदिनो पेमेन्टखौ खालामनांगोन जाहैबाय दहायनि बायदि सिगांनि बायदि लोगोफोर माने पस्टआ एखे नालाय माने जोंहा बेवहाय रेगुलार ड्राइभ बेनिफ्राय एसटिपि बेबायदिनो अबिसि बेबायदि केटेगरि वाइससो बेखौ डिपार्टमेन्टखौहाय मा होनो बेखौ पस्टखौहाय बोखावदों नालाय लोगोफोर दा गासिबो माखासे माबाफ्रा एखे जोबानो दा खालि पस्टफोरखौल' बोखावनानै बेवहाय नटिसखौहाय आलदा आलदा खालामदों नालाय लोगोफोर नोंथांमोना मोजाङै बुजिबानो जाबाय लोगोफोर नायना लाबानो जाबाय लोगोफोर दै दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायबानो जाबाय दै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मिट इउ बाय बाय